हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय जाबाय। दिनै जों रायलायगोन सिंगल आरो रिलेशनशिप बबे मोनसेयाव बांसिन खुसि दं। दा नोंथांमोना माखौ मोजां सानो? गोबाङानो सानोदि जाय रिलेशनशिपआव दं बिसोर जोबोद खुसियाव दं आरो सोरबा सानोदि बिसोर सिंगलाव थाना जोबोद खुसियाव दोङो जां होनना। आरो सोरबा सिंगलफोरा सानो रिलेशनशिपनि मजायानो बेलेग। आरो सोरबा रिलेशनशिपआव थाग्राफोरा सानो आं सिंगलाव थाबानो मोजां जागौमोन जां, आं रिलेशनशिपआव फायामोनबा। दिनै बे भिडिअआव बेखौनो रायलायगोन लोगोफोर, थार बाथ्राया मा? नाथाय लोगोफोर, बे भिडिअआव सोरबाफोर रां रुफा फैसा थाखा गारि मटर थानानै रंजानाय खुसि मोननाय आरो सोरबाफोर गारि मटर रां रुफा फैसा थाखा गैयिनि थाखाय दुखु जानाय टेनसन जानाय बेफोरखौ जों सावराया आरोना। जास्ट जों माने सिंगल आरो रिलेशनशिपआव थानानै मानसिफोरा मारै मोनो, बबेयाव बांसिन खुसि मोनो, बबेयाव बांसिन रंजानाय दं, जों बेखौ सावरायगोन आरोना। दा नाय लोगोफोर, गासैबो बुस्थुआनो माइनास पइन्ट आरो प्लास पइन्ट थायो। सिंगल जानायनि माबाफोर माइनास पइन्ट आरो प्लास पइन्ट थानो हानाय आरो रिलेशनशिपनिबो माबाफोर माइनास पइन्ट आरो प्लास पइन्ट थायो आरोना। थारैनो सिंगल आरो रिलेशनशिपआ मोननै रोखोमनि थायो। दा हमदो सिंगल। हमना ला आं सिंगल आरोना, आं खुसियै थाग्रा सिंगल, माने सिंगलबाबो खुसि आं। आरो ओरैबायदि सिंगलबो दं जायफोरा खुसि नङा, सिन्थायाव दं। बिसोर सानोदि जुदि आंहाबो गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड थानाय मोनबा, जुदि आंहाबो गार्लफ्रेन्ड सासे मोननाय मोनबा, जुदि आंबो बयफ्रेन्ड सासे मोननाय मोनबा, जुदि आंहाबो सासे साइज गोनां जिएफ बा बिएफ मोननाय मोनबा, बिदिनो आरोना। आरो गुबुना खुसि, बिसोर सिंगल थाना गोजोननाय लागासिनो। बहाबा फुजा फांसनफोराव गावनि गोसो बादि रंजानो हायो, बेरायनो हायो, बिन्दास माने। आरो गुबुन मोनसेया जाबाय रिलेशनशिप। बेबो मोननै रोखोमनि। मोनसेया जाबाय जेरावनिफ्राय नों हेफाजाब मोनदो, अननाय मोनदो, केयार खालामजादो। आरो ओरैबायदि मोनसे रिलेशनशिप दं जेराव नों मालायनि सिङाव थानांदो, जेरावनिफ्राय नोंनि खुसिया खम जाबोगासिनो, माने नोंनि बिएफ बा जिएफआ नोंनि बिफा बादि जाना दं। दा जों मेन बाथ्राखौ सावरायनोसै। गिबियाव सिंगलनिफ्राय जागायनोसै। सिंगलाव मोननै रोखोमनि सुबुंफोर थायो। गिबि रोखोमनि सुबुंफोरा जाबाय, हमना ला आं सिंगल, आं हारसिङै खुसियै थाग्रा सिंगल। आंहा गावनि थाखाय सम दं, न'खरनि थाखाय, लोगोफोरनि थाखाय गोबां सम दं। आं मालायनो फोरमायना होनो गोनां गैयादि आं बहा थांदो, आं मा खालामदो, आं मा जादो, आं मा लोंदो, आं बेसे समाव उन्दुनो, बेसे समाव उथिनो, जेबो रावनोबो फोरमायना होनो गोनां गैया। आं मा खालामदो खामाखै आंनि गोसो, आं मिथिगौ आं मा खालामदो आरो खुसि हारसिंनो। आरो आंहा रावखौबो रागा जोंनो गोनां गैयादि नों मानो बिदि मावखो, मानो बेखौ जाखो लोंखो, बेयाव मानो थांखो, बेफोरनि थाखाय। आरो ओरैबायदि सिंगलफोर दं, बिसोर गावनो गाव टेनसन, दुखु, सिन्था, बिसोर ओरैबायदि सानोदि माने रिलेशनशिपनि मजायानो बेलेग। जुदि आंहाबो ओरैबायदि गार्लफ्रेन्ड सासे मोननाय मोनबा, आंहाबो बोरैबा बयफ्रेन्ड सासे मोननाय मोनबा, जुदि आंखौबो सोरबा गिदिंनो लांनाय मोनबा, आंहाबो सोरजोंबा गिदिंनो थांनो मोननाय मोनबा। बेफोरबायदि बहुद दं। बे गावनि लाइफखौ इन्जय खालामाखै, सिन्था। खिन्थु नों जेरावखि थाया मानो सिंगल खुसि एबा सिंगल टेनसनआव गावनि लाइफखौ इन्जय खालामनांगौ। आरो जुदि नों सिंगल आरो खुसियाव दं आरो रावनिबो गोनांथि लुबैया आरो गावनि रंजानायखौ मोनजोबनाय बायदि मोनदों, अब्ला नोंहा लाइफआ जोबोद मोजां। नो टेनसन, बिन्दास, एकदम पारफेक्ट। आरो ओरैबायदि रिलेशनशिप दं जेराव नोंनि बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डआ नोंनि बिमा बिफाफोर बायदि जाना दं जे नों बहा थांनाय, मा खालामनाय, मानो थांनाय, सोरजों थांनाय, दसेनि थाखाय खिनो थांबाबो खिथाना थांनांगौ, सोरदो रायलायनाय, सोरदो SMS गेलेनाय, स्क्रिनशट हर, फेसबुक एकाउन्ट हर, बेखौ खाम, बैखौ खाम, गासै कन्टेक्ट लिस्टखौ खिथि, बिदिनो जात जात। बेबायदि रिलेशनशिपआव बिनि बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डआ बेखौ इमान फोथाया आरो बिखौ मोजाङै खुसियाव थानो होआ।
आरो बेबायदि रिलेशनशिपआव सोरबा सासेया बिमा बा बिफाफोरबादि जाना बादा होबाय थायो, अब्ला सानगोन आरे आं बे रिलेशनशिपआव खान्थियानो गैला होनना। आरो ओरैबायदि रिलेशनशिप दं जेराव बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डआ बिखौ अनगोन, जोथोन लागोन, हेफाजाब खालामगोन, बिनि साननायखौ मिथिना हेफाजाब होलायगोन, हामगोन, बिखौ सनमान खालामो आरो बियो गावनि थाखाय मा बेखौ मोजां बुजियो। बेफोरबायदि रिलेशनशिपआ जोबोद मोजां। आरो दा बाथ्राया ओरैबायदि जाबायदि माने सोरबा सिंगोल थेवबो दुखु, आरो सोरबा रिलेशनशिपआव थेवबो टेनसन दुखु। लाइफआव माबा मोनसे जाबाय थेवबो दुखु, आरो जायाखै थेवबो दुखु। दुखुआनो दुखु। बिदिब्ला दुखु टेनसनानो जाबाय थागोन। नाथाय खुसियाव थानांगौ। नों सिंगोलाव थाबाबो रिलेशनशिपआव थाबाबो खुसियाव थानांगौ। जुदि नों सिंगोलाव थाना जोबोद गोजोननाय दं अब्ला नोंहा जोबोद मोजां, आरो रिलेशनशिपआव थानाबो नों जोबोद खुसि आरो गोजोननाय दं अब्ला नोंहा मोजां। बेनिख्रुइ आरो मा मोजां जानो हाबावनो। आरो जुदि नों रिलेशनशिपआव थाना जेबो गोजोननाय गैया अब्ला बे मोजां मोनलायनायनि जेबो ओंथियानो गैला। दा आं नोंसोरनो बेखौनो बुंनो सानदोंमोन दि सिंगोल एबा रिलेशनशिप जेराव थाया मानो खुसियै थानांगौ आरो नाजानांगौ। टेनसन दुखुआव थाबाय थानाङा। जुदि नों टेनसन दुखुआव थाबाय थायो अब्ला नोंनिफ्राय खुसि एबा रंजानाय होननाय जिरादानो गोमालांगोन। जास्ट गावखौ एसे कन्ट्रलाव लाखि। लोगोफोर, आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदोंमोन। लोगोफोर, उननि भिडिअफोराव लोगो मोनफिनलायसिगोन। जै बर' हारिनि।